नुबाय नै सैतान नालाय नुबाय सैतान नालाय नुबाय इमान रागा जादों नोंसोरखो दसेखौनो नेनायासै नोंसोरो ओमफ्राय लांथाथा जानानै बरिया गामसा बायलिथि थेबनानै जोंसो लोगो मोनलायबाय दा आदा दे फैनो मोननानै बिराद मोजां मोनबाय ओमफ्राय आदाया ओरैसो नाखथादों ओंखाम उखैनानै जाखुमानोसो थांदों नाखथादों आदाया नों मार गोमा अमा दंहैबावो जानो गोनां Ayun. Bahagia Ayun. दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोनदों दे नानिमोन लोगो मोननायावनो दिखांखानानै ला लोगो मोननाय नङा आंखौ लागोन मा बेफोर सालायनो हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ जोंनि गोदान मोनसे भिडिअ गोसो गोरबोजों बरायलायबाय खिन्थु नोंथांमोना मिथिखागौ दिनै सोरनि हाबा 8 तारिख दिनाव सोरनि हाबा होनबाथाय माने फेसबुक ससियेल मिडियायाव एकदमबारे गोसारखाजोबनाय हाबा आरो बेनिखायनो जोंबो बेयावनो थांनो माने तैयारि जागासिनो दा तरनायाबो दुगैखांबाय ना दुगैखायाखै आंबो माने खानाय हाजानासो दासो मोनफैदो इनिफ्राय माबाखौ गारिखौ थुला नांनायखौ सुनानै लानि इसे माने थुला नांजोबना दंमोन आरो नै गारिया गोसोम गारिखाय थुला नांबाथाय इसेयावनो लेथ्रा नुनो नागिरो बेखायनो आंबो बेखौ सुनानै लानि सुनानै ओमफ्राय दुगैखानोसै ओमफ्राय खानाया जाना फैबाय नायलांबाय थादों नोंथांमोना जोंनि हाबायाव थांनायखौ माबायदि हाबायाथ' बिराद गेदेरनो खोनानायाव नुनायावबो बिराद गेदेर नुदो खिन्थु थांनानै माबायदि एक्साइटेड जाहैगोन बेखौसो बुजिनानै मोनाखै माने माबायदि मानसि लोगो मोनगोन सोरबायदि मानसिखौ लोगो मोनगोन एख' आइडिया गैया जिखुनु थांनानै जोङो नायनोसै सोरखौ लोगो मोना नोंथांमोना नुलांबाय थागोन आरो खिन्थु बेनो मोनसे खोथाया बेनो मोजाङै भिडिअ बानायनो हानाय नङा सल'थ' दामखाबायानो थागोन नालाय हाबायाव सल'थ' दामखायोआनो नालाय उनाव माने भइस अभार होनानैसो नोंथांमोननो खोन्थाफिननांसिगोन माने ओरैनो फ्रि स्टाइलाव बानायनो हानाय नङा आरो बेखौथ' मिथिखागोन हाबायाव सल' दामखायो होननानै गथिखे भिडिअ खिनिखौ बानायना लानानै उनाव भइस डाबिं होनानै नोंथांमोननो खोन्थिसिगोन आरो नायबाय थाबानो जाबाय नोंथांमोन सोरखौ लोगो मोनो सब फारसेनिफ्राय थांनायनिफ्राय फैफिननायालागै खोन्थायलांबाय थागोन नायलांबाय था मोजाङै रेडि जाबाय लोगोफोर नै आंना माबायदि ओमफ्राय थरायनानैखौ नायदो माबायदि जाखो होनो जागोन जायाखै हे भगबान दाबोनो ससमा गाननायानो जायाखै माबा ससमा सना गाननायानो जायाखै ए माला मोनहैनानै माला मा जानानै खानाय हानो थांनायनिफ्राय गारि सुनायनिफ्राय गावहासो बिराद माबा ओमफ्राय माबायानो बिदिनो जाबाय दाबसेयाव थांगोनाव दावराव दसे जाबाय थाना खानाय गिदिर लागोन हो गोसोसो बुरि देहा जागोन दे बिदिबाबो साफान बिदि बया नुवाखै थौखादो बिदिनो मुजासो गाननांगौमोन नोङो हो अ मुजासो मुजा गानथारनांगोन नामा मिथिबाय मुजा गानथाराबा लेथ्राथार मोनगोन दा थांहोलांबाय थानोसै लामा ससेयाव आरो सोरखौ लोगो मोनलाङो सोरखौ मायो माया पार्लाराव मा देलायलांगोन नोंलाय मेकआप होनना खिन्थु मेकआप होनबाथाय लेथ्राथार मोनगोनखो भुट बायदि अ फोनखाना थांहोलांबाय थानोसै ओमफ्राय सालबारियाव ओरैनो मायबा मोनसे खालामलाङो थरनाया ओमफ्राय खालामजानानै सिदा दावखोबाय थानोसै दालां मारबाय थाना थौ चल मा पासस' मेकआप लागोन होनबा नोङो ए भगबान देरथा जाबाय लोगोफोर माला मोनहैगोन माला मागोन 3ता 4ता जाबाय बबेयाव आबैलानाव ओइ नोंहा थाबो आं थाबोआ दे दिखांनो होबाय दं माबा मोनसे दे पस्ट ओरैहाय ओरै गांलाब थिखांनि दे स्माइल खैसि मिनलायो मिनिफ्लानाय रखम जानाय मिनथार ए भगबान बारा सेंग्रा गोरलैसो नुनाय जालांबाय भगबान माने जोङो माने आदा अलंबार एक्टर बर'नि फावखुंगुर बिनि हाबा जानो जुलि जानो थांनो नागिरदों आरो ओमफ्राय थारमाने बिराद मेंबायना मैया ओंखायनो बरिंथार मोनदो आरो एसे दा हाबायाव मोनहैबासो एसे इन्टारेस्ट जासिगोन ओमफ्राय गाङाथ' बेबो देलायबाय नै इसे बांसिन देलायदो आरो खानाय हादो जिखौबो गस्लाखौबो इस्ट्रि होदो जुथाखौबो हुगारदो
फारसेनिफ्राय हुगार हुसियासो साफा आरो खोमाखि एरदो गन्थं एल'दो बा बरिया साफा देलागासिनो ओमफ्राय आं माने एसे बोरैबा गावज्रुजु जानानै दं आरो माने बैयाव फट'गासो हाथुर जादोहाय माबायाव पार्लाराव आङो खानायखौ एसे देलाय जानलांनो नागिरदों आरो नै खेंख्रा मेंख्रा जाजोब्बाय नालाय बेखौनो एसे बोजानो लुगैदों आङो मायाव माया मिलायाखै जानो मिलायदो अ मिलायदो दे बा मिलायनाय नागिरनाय जालांबाय भगबान सोर हाबावनो चार्जार लाखाबाय नै माने मोनाबाथाय हर थाबोनबो हागौ सोरनावबा नायालाय नोंखौ सरगांगाथ' बे इमान लोदोफोदो साइस गिद्रा सं होननासो नायो नोंखौ नोंगो दे अ नोंगो नायगोन नोंखौ मानोबा थ' बिदि जानाङा मानसिया मिथिगौ 3ता जालांबाय हाबा मोनजानो नंला नोङो जिबनाव एखौ नुवाखै हाबाखौनो मोनजानाय नंला खोमा 3ता जालांबाय दा जों थांबाय थानोसै थांनानै दायो खोन्थैनोसै नि दखानाव हाबफैनानै माखौ लागोन माखौ मागोन जागासिनो आरो बहुदता दङ माखौ लायदो हो नैजाबो नै पिक्सार दंबावो माखौ लादो पिक्सारखौ लाबाय हो खम दामनि नै इदि पिक्सार लाबाय आरो जिखुनु इदि पिक्सार दाथ' नोंसोर नुनाय नंला जोंबोथ' खोथैनाय नंला बर गोदानदो हौवा हिन्जावदो खोथैबासो जों सिनायनानै मिथिसिगोन जोंनि होननानैलायना इमान गोबाव 3:30 मोनफैबाय नुबाय खानायनि थाखायनो जादों आरो लोगोफोर आं नोंसोरखौ खोन्थाखाबाय नै खोनाखादों नोंथांमोना इमान जेन'का बक्स दामबाय दं एख' रायलायनानै नङा माने ओरैनो माबाखिनिखौ भिडिअ खिनिखौ खालामनानै लानोसै खिन्थु एख' खोनानाय नङा रायलायबाबो नै बाहेरावनो माने खोनाया जाखादो होदोरना मेंजुबाय आङो रायलायनो हाखानाय नङा सिङाव मेंजुबाय दायो थांनोसै बिराद एक्साइटेड आरोना मानो होनोब्ला आदा अलंबारखौ जोङो लोगो मोनफेराखै आरो आब' फुजाखौबो लोगो मोनाखै लोगोसेनो बर'नि फेमास जोंहा आदा प्रबिन एक्टरखौबो बिफा दा बिहावसो जासिगोन बियाव जासिगोन बिहामजो मोनबाय नालाय दिनैनिफ्राय बियाव जासिगोन आदाया आदाना गुमै र' बेलेग दं र' सोमोन्दोआबो गुमैखौनो लेंनांसिगोन दा जोंबो थांनो लांनोसै बेखौ लादो दे आं हेलमेटखौ माबा खालामदो बेखौ लाग्रोदो नोङो नै नानि मोना लोगो मोनफैबाय बालाय बिब'खौ दे जाखांबाय नामा नोंसोर ओंखाम जाखांबाय दे दा नै जोङो गेटआव हाबबाय एख' खोनानाय नङा दे नै ini mancing aja. Dasar ada. Kelas dia aku setuju dengan bang Nurdin mbak. दा जोङो हाबलांबाय थानोसै ओमफ्राय बर' हारि खिथिलां आथ' दहायनो मोनफैनानै दङ बिसाखौ नागिरहैनि र' माने फेमिलिफोर लोगो मोन्दोंमोन नालाय दासो हाबनो मोनदों आरो इयाव लामायाव एसे फट' सट' दिखांजानानै फाय मेंबाय नामा मेंबाय फैनायावनो माने लामा बयाखैजासो फैना लानानै ओमफ्राय बिराद मेंबोदों जोङो दा जों हाबलांनोसै इनो गथ'आ इनो नुलाया नामा नुलाया इदि नुलाया जोंखौ दे Hayen mau hơn Hayen mau phải được Apa sana ada omongan Gitu keren lah nih sih beda sama deh hugre hay hơn Ba dẹp Hayen
दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोनदों औ औ Kitilang asal nggak karena nih sahih Biran buya. Piti. Pada जोंहा नेनो हायासै जाहैबाय बेनिफ्राय जोंहा लेट जाबोबाय नालाय ओमफ्राय गावसोर जाहैग्रोबायनो गावखौ नङा दाबो बेदरखौ मोनजेजा जानो गिना जाहैग्रोबायानो जोंहा रिप्रेजेन्टेसन होखाजोबनानै लाबाय बेनिफ्राय दायो फट'फोरखौ ओंखाम जाखांनानै दिखांनोसै आरो बिदि नांथाबाय थाबा ओंखाम मोनजानाय नङा मिथिगौ उपाय गैया मायो उपाय गैया नै जारो गुमैया ओंखाम जानो नेगासिनो बिदा दानि आदा इयो आइनि बिदानि फिसाला माने हाबाय आइनि बिदानि फिसालानि फिसाला नैयो हाबायाव माने आलासि गोजा जाजोबनानै दं आरो माने जोंहा बिखुनजोआ थरायनानै बिमाया गलागावनि नालाय दा गामि खाथिनिखायनो ओंखायनोथ' आलासि माखा जमा जाजोबना थानाय बायदि जादों नै खिजानि ओंखाम जानायनि हल दे फाय ये जदो जबावदो मोनसे नोङो जाबावदो ओरैनो जादो बिथिं होनलाय मोनसे जादो ओइ मोनसेयावसो नामा ओइ मोनसेयाव जादो मादैया मादैनो मादै सिकट नै आइ दं बेयाव नै बिखुनजो उन्दै ना गेदेरमोन उन्दै बिखुनजो उन्दै जमा जाजोबना दं माने न'नि माखा जमा जाजोबना दं आरो ना बाजैमोन फैदो दायो लोगो हमलांजोबसिगोन थांनो गोनाव दायो थांनो गोनाव गासिखौबो लोगो हमसिगोन नांबाय जाग्रा लांसै लोगोफोर दायो ओंखाम हलाव जफैबाय आरो नै गांगा दखा आं ओमफ्राय जोंहानि आदा नै बे जाबाय जोंहानि आदा माने आइनि बिदानि फिसाला आरोना दिनैसो लोगो मोनलायबाय फिसालानि हाबायाव लोगो मोननायानो बोसोरसेयानो जालांबाय फैनायानो जाया थांनाय फैनायानो जाया माबा मोनसे जाबाल'सो लोगो मोनलायनो आदा नोंबो आंखौ लिंहराना सारला जागोन दे खिथिलाङा जोंहा गारनानै मान जाहैदो खनायाव जाहैदोनो आं खिगुगोन खिथिया खिगुगोन बर' हारियाबो खिगुगोन सानैबो खिगुगोन इसोरो जोंखौ गारना जादोना जों एसे गोजाननिफ्राय लोगो लालायना फैनो नागिरबाय जोंखौ गारनानै फैदो आरोना एकदमबारे खनाथाराव जय हादोनो माने मोनसे हल मोननै हल नालाय हल मोनसेयाव जय बिसोरो जाखोमानायनि चान्स लादों आसमाखा माबायदि मोजां गोथाव माने अमा बेदर जायाखै आरो जों नासो जादों अमा बेदरखौ आंगायना दं मोनजाया आंगायना दं लोमजादो आरो फारसेथिं मोनजायाबो बेखायनो नाखौल' जाबाय आरो नामा औ जादो दे नुबाय नै सैतान नालाय नुबाय इमान रागा जादों नोंसोरखो दसेखौ नेनायासै नोंसोरो नोंहा दसेखौ नेनायासै नोंसोरो बाप बावै ना नोंसोरा जायासै हाबबोनाय लामाखौ नेनायासै नोंसोरो इमान सैतान इमान सैतान नोंसोरो जों आगानसे खम जानायखौ नोंसोर जोंनि ओंखाम जाग्रोदो आरो आगानसेल' खम जादों मिथिगोना आगानसेल' खम इमान आं केमेराल' लाहरासै दहाय जानायखौ नखा पिकास नुहुरदो थ' जनो मोनला नै गथ'खानाया गसंनानै फट' दिखांजानायानो जानाय माने बेंजोबनानै लाखादो इयाव जमानो होबाय था जोंहा फेमास जाबाय बिदिनो जायो जोंहा रिउ आजादि जनानै नायगासिनो मिनिगासिनो जोंनिया जबाय दा
हिनजाव गोदानाव बेखारबाय नामा? ओमफ्राय खावलायफोरखौ बुगानोसै ओमफ्राय लांथाथ' जानानै बरिया गामसा गानबाय लिंथि थेबनानै जोंदोसो लोगोआव गोलैबाय दा बोरायबाय आदायाबो जोंदो लोगोआव गोलैबाय जोंजों लोगोआव फैबाय लोगो लाग्रायनि लोगो जालायसिगोन लोगोआव हाबबाय थारमोन निगौमोनथ' आरो हिनजाव गोदान नेगा निगौमोन आंखौ असेस्था नुयो आं मोनाखै असेस्था नुयो आंखौ हेन्डसामसो हेन्डसाम मोदोम ओंखारबा लेथ्रा नुगोन दादा बायदि औ आदा खम जों थांला गारि लांजोबो मा जोंहानि Tuh, satu. Dah senu deh. Ada. Ada. Ini menan birat mesang be. Oh siap ada oh dia thank you fैला ada sampai sini Tengok. Kamera seberang sudah. $1 Apa? Apa sih? Kamu kuzibai. Mbak ada resin nakta deng kamu kuinane zakman sanggun nakta ada. Neng baru ba? Deh, pasti sadar foto lah nih. Ya semuanya. Fotolan monakai? Hah? Terus dia fotolan monakai? Foto kon lana monakai dabo hinjaw ko dada menglai langbay. Ada kebeli kemenbay. Wah, so sira mini halala betul menjane kayak. Ini Idris mah kayak Abomen. Harus jakarna kami nih guys. Nih, ada Robin. Ada ya biam zemen bayar. Harus songsera harus jakarna kami nih guys. Betul kena atur jangan tanglai tadi bani. Logo munberi logo mundo. thank you Goजोननाय मोनबाय लोगो मोननानै थांबाबो माने लोगो मोनलायला फंबायखौ आलदा ज' लोगो मोनबाय आरोना दिनै दे बिखौबो खाथिनिबाबो लोगो मोना माने सोरनि हाबाफोरबासो लोगो मोनो बिदि एक्सट्रा लोगो मोनाखै एक्सट्रा लोगो मोनलायलायाखै आं मोजां बाबुरा मोजाङै दंथ'यो दे नायबाय थायो नोंसोरनि भिडिअखौ मोजां नायनानै दे Buru, manusia. Hei, nenek. Dia kok kelihatan mani. Hello mana ini? Benerin lah. Korea. Đây chị dạy phết đơn lệ. Oh, nãy chơi gì? Gua susah. Malah. Kamu hari itu lah. Mayo. Masa na? Mana nih? Kailangan sis. Oh, bukan aku. Ini kami sesuai kayak aku. Ano sarap bima ba? Bima ba salay? Lain aja kan kenapa? Kats ni na lay. Dan mau hilarin jangan boleh le jabai ini. Oh, aku yang ini. Kudum naik le. Kudum naik. Maaf lah. Kudum naik? Neng kudu maaf lah. Ang kudu ni say. Oh, macam kudum naik.
एक्टर फैलायबाय नै नेरसोन आदा नेरसोन आदा नेरसोन एक्टर बयबो सेलिब्रिटि गोजा आरो बैनि आदानि नामा मा नाम मोनलै ना नै ना जिजास जिजास आदानि नामखौ मिथियाना आङो जिसुस ना जिजास आदाखौ बुंहरबाय मा होथे बायदि थरायनो नायबाय थायो नै जोंनिया महिलारि आदा नेरसोन एक्टर नै लोगो मोनदो दिनसे खिन्थु खाथियाव लाबाथाय जायो केमेरा बेनो थांसैनो आब'मोनानै थांसैबा ओंखाम जानो थांसै अ ओंखाम जानो आं आरो न'आव थांसै होनना दे जाहैदो जाहैदो दे मा होनदो सोरनिबा हाबा अ आदै ज' हाबा जायखिजों हाबा जानोसै जानाया थांथारगोन आदा खिन्थु लेङाबाबो थांगोन सेंग्रा सानैया ओरै फैजोबलाय माबायाव हाबा जाबाथाय लेङाबाबो थांगोन जोङो नाम्बारखौ लेङाबाबो थांगोन मानो होनबा नोंसोरो गुबुननि हाबा जादों नालाय आंनिखौबो जानांगोन जकिं भाइग'फोरा मिलायदों बुहुत गोबाव थाबाय ओंखाम ओंख्रि जाखांनानै माने दसे बुहुत गोबावनो जबाय ओमफ्राय फट' सट' सब दिखांजोब्बाय थांसै बाजबाय बाबाय माने थांनायनि सम फैबाय मोनाबायबो जों सिङाव थानायखायसो मोनानाय मोनाखै एकदमबारे स्रां स्रां खालामना दोनजोबो ना मोनाबायानो सिङाव थानायखौ मोनानाय मोनाखै होनदो मोनाबाय नङाबा मा पासता जाबायानो मेनसे दा जोङो थांनो लांनोसै लाखै लाखै लामायाबोथ' गोजान लामाया बया सिङाव थानायजों पात्ता मोनाखै नोंसाथ' मालाय गारि सिङाव थांगोन नोंसा माबा लाबाखै जोंहासो जेकेट लाबदो लाबखादो जेकेट माने मोनागोन होनना मिथिखानानैनो जेकेट ओरै सोजोबना लाना फैखादो आरो फरायनायनि बे रेसार गैयानो फट' लानाय बुहुत मानसि दङ दे नानिमोन लोगो मोननायावनो दिखांखानानै ला लोगो मोननाय नङा आंखौ लागोन बा मेगन सालायनो दे गावदो लायखाय मेगन साबाय दं बिराद मेगन सायो hayo gang atuh pada hayo Aya gang atuh pada hayo nih Pak ang haya nuda tuh mati ini tuh ada malam ini enggak nggak ada das ya enggak dasnya enggak ada Rodo थांबाबो लोगो मोनलिया ना मालाबा आरामनो लोगो हमगोन दे ना रड दे मासे गोजोननाय थाबाय नंगौ नायफ्लाङाखै कमेन्ट हरनो बाजिया ओमफ्राय नायफ्लाङाखै दे थांनो गोनांनि आधा मिनिट लाखा माथो दे habayan apa? Deh, ada. Tangsi ada. Bisa mbak. Deh. Tungkam satu koi. Nunggu. Ya. Deh.
ओंखारबोबाय हाबानिफ्राय नामा थारना बिराद मोनाबाय खिन्थु इदिफोरबायदि मोनाबाय होनना सानथ्राखैमोन माबायाव सिङाव थानायाव लाइट गोजाना लास हाबा जाबाय जोंनि मिथिबाय, लास रावबो गैलायो रावबो गैलाथ' आरो दा जोङो थांबाय थानोसै जोंना आरो लामायाबो मोजां नङा माने बबे बबेजों इसारा गारिया थांबाय खोमा हो एकदमबारे खरस दोनदों खोमा थांबाय खोमालै जोंनाथ' गारिनियावनो दङ ओइनो थांबाय खोमा थांबाय जोंखौ गारनानै मिथिया फन हरनांगौ दा जोङो थांहोलांबाय थानोसै थांनानै ओमफ्राय डाइरेक्ट न'आव मोनोबाथाय खोन्थानोसै न'आव मोनहैनाया खैथायाव मोनहैयो दा खैथा जाखो हो दा खैथा जाखो 6टा हरबाय 5टा 5:30 5:30 खैथायाव मोनहैयो नायनोसै आरो थौ सुइटार गाननांगोन गोजांगोन नाबा गारिखौ लायदो थांसै हालाय नोंसादो हाला हाला भगबान एल्ट' अ माय गड वा गारि गोदानानै खोमसि खोमलाव दासो नुदों आंहा सोर हाला नोंसोर माखि थांगोन बखि थांगोन नोंसोरलाय जों इजा थांगोन इखिजा जोंखि थांसै होनबालाय माने कासा लामाखैसो दंमोन खोमा नोंसोर ओरै गिदिंना ओरै थांगोन जोंहा जाबाय ओरै डाइरेक्ट मोनहैगोन आं दोनथ'बा दोनबा नों आजा थांला ओरै ससेल' गिदिंनांगौरा गोजान थाङा गोजान मोनहै डाइरेक्ट मोनहैनो जा सिदा ओरै गिदिंनांगोन नोंसोरो नाङानो सिदा डन बस्क'खै ओरै गिदिंनांगौ इयो ओरै गिदिंनांगौ नै डाइरेक्ट मोनहैगोन सिमला सिमलायावलाय मानो थांनो जोंलाय सान न'आव बोजा जों दुमनि थां